गेजेर जनाय दखरा माहारि आफाद एबसु आरो इउबिपिअनि मोनसे गोख्रों थांखि जायखिजाया फुजा फोरबोआव जौ जुवा बन्द जानांगोन जुदि मानिया बेनिनो गोख्रों राहा लानाय जागोन मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा नांगौ बायदि खामानि मावगासिनो बेनि अनगायैबो गुबुन इउबिपिअ आफाद दानाया मानि थांखिजों दादों बेनि जाहोनखौ जों हमदांनो हायाखै बे बाथ्राखौ बुंदों गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्टु बर' बिथाङा मख'जाथावदि फैबाय थानाय समाव समाजनि जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हागोन बेखौ लानानै रोंग'सा मेल खुंदों धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव दिनै गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दखरा बर' खौसेथि सुबुं आफादनि बानजायनायाव गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि गुबुन गुबुन माहारियारि आफाद दखरा बर' थुनलाइ आफाद आरो दखरा आइजो अनसाय आफाद धेमाजि जनाय जिल्ला जिएनएसएम आफाद जथाय रोंगौसा मेलाव सावरायनायनि गेजेरजों गोबां खामानि मावलांनांगौनि थांखि लायो हाबाफारि बायदि गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्टु बर' आरो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि हरि बसुमतारी बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब बेयो निउस चेनेलसिम जों गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोजोननायखौ बावहरग्रोदों। बे समाव जोङो गेजेर जनाय दखरा हिसाबै जों मोनसे दिनै रोंगौसा मेल लादों। बे मेलाव जोङो जोंनि गेजेर जनाय दखरानि सिङाव जोंनि सोलोंथाइनि सायाव जों सावरायदों लोगोसे जोङो बेयाव बे ओनसोलनि जौगानाय आरो जोंनि थासारि ओनसोलनि थासारिनि सायाव जों सावरायदों। जों खोब बारा हाबाफारि लायाखै जोंनि बर' हारिया माबायदिहै उन समाव जौगालांगोन दा बेनि सायावनो जोङो दिनै बे रोंगौसा मेलनि गेजेरजों जों सावरायनाय जादों। जोंनि लाइमोनफोरा बांसिन जौ जुवा निसाजों गोदोसोनानै थायो जे फैबाय थानाय समाव फुजा मेलाया जानो थांगासिनो दं बेवहाय दखरा हिसाबै माबायदि सांग्रांथि लाबोगोन? दा बेयाव जों दखरा हिसाबै जोङो मोनसे थांखि लादों जाहाथे जोंनि जौ जुवा बेफोर जोंनि फुजा मेलानिफ्राय एकदम गोजानाव थानांगौ। दा बे हिसाबै जों मोनसे थांखि लादों बे थांखि हिसाबै गेजेर जनाय हिसाबै जोङो दिनै खामानि मावनो जों नाजागोन आरो मावलांगोन होननानै आं आसा खालामो। गेजेर जनाय दखरायाव दिनै मोनसे गोदान आफाद जोनोम जाबाय बेनि सायाव माबाफोर बुंगोन? गोदान आफाद दानायाथ' बिसोर मा थांखिखौ लानानै दादों बेखौथ' जों मिथिया। दिनै गेजेर जनाय हिसाबै बा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों जिखिनि मावनो गोनां जोंनि खामानिफोर दं समाजनि थाखाय मावनो गोनां खामानिफोर दं दा बेखौनो जों मावगासिनो आरो दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबैबो बिसोरनि थांखिफोरखौ लानानै बिसोरबो खामानिखौ मावगासिनो। जि माहारियारि आफाद दङ जोंनि गेजेराव दासिमबो दानाय दा बिसोरो गावसोरनि गावबा गावनि थांखिखौ लानानै खामानिखौ मावगासिनो। दा बिनि उनावबो जे गोदान आफाद दादों दा बेखौ मा थांखिखौ लानानै बिसोर दादों बेखौथ' जों मिथिया। दिनैनि रोंगौसा मेलाव जोंनि गेजेर जनायाव थानाय गासैबो माहारियारि आफाद जे बर' फरायसा आफादजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव धोरोम आफाद जोंहा बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम लोगोसे दखरानि आबोब आरो माखासे रोंगौसाफोरखौ लानानै दिनैनि बे मेला जादों। गोजोननाय थाबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै जों गोबाव साननि उनाव दिनै जों गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै लोगोसेनो माहारियारि आफादखौ लाफानानै आरो ओनसोलनि रोंगौसाफोरखौ लाफानानै जों दिनै हालामनि माखासे खोथाफोरखौ सावरायनानै दिनै जों बेयाव रोंगौसा मेलखौ लानाय जादों। बेवहाय जोङो बे रोंगौसा मेलनि गेजेरजों जों मोननैसो आयदा लाफादों जिहेथु जोंहा फैबाय थानाय जों बोथोराव जोंनि जे दानि दैदेनबाय थानाय आसाम गभर्नमेन्ट बिजेपि गभर्नमेन्टनि गेजेरजों लोगोसेनो जोंनि नैबे ओनसोलाव जे थासारिफोरा माबायदि जाना दं बेखौ जों नोजोर होनानै जे गभर्नमेन्टआ जोंनो मा सुबिदा होनो थांबाय दङ जों जेरै जिहेथु जोंनि गेजेर जनाय दखरा हालामनि गेजेराव गोबां फरायसालिफ्रानो जोंनि मोनसे
मैखोम मोनसे समस्या बेनि थाखाय जोङो माखासे रायजो राजाजों सावरायदों सावरायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जिहेथु माखासे थाखानाय फरायसालिफोरा दिनै दानजालांनो ओंखारबाय दङ माखासे एनरलमेन्ट गैयिनि थाखाय लोगोसेनो गोबां गामियावनो जोंहा आगोलनिफ्रायनो फरायसालि गैखाया जिहेतु बे फरायसालि गैयैफोराव जेन सरकारनिफ्राय जे सुबिदा जुदि सुजुग सुबिदा जुदि दङब्ला जोङो बे गैयै गामिफ्राव जों फरायसालिफोरखौ फसंना होयो लोगोसेनो माखासे भेन्सार थाबाय जे जोंनि बे भेन्सार फरायसालिफोरखौबो जे सरकारनिफ्राय जे आबुङै गभर्नमेन्ट खालामना होनांगौ जों बिनि सायाव सावरायदों गुबै थांखिया जोंना फरायसालिखौ लानानै जों सावरायनाय जादों आरोखि आयदाया लोगोसेनो ओनसोलनि जौगानाय थासारि जिहेथु गोबां जोंनि ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोल जिहेथु जों मा बायदि सावरायनायनि गेजेरजों जों जोंनि नैबे ओनसोलखौ दावगालांहोनो हायो जों बेखौ लानानै सावरायदों लोगोसेनो थासारिनि बेलायाव जों बेनो जोंनि समाजारि जिथु माखासे जेंना जेंसि जों जाबाय थायो दिनै बुंनो थाङोबा गुबुननि बिसिया गुबुनजों खारलांनाय माखासे बेफोरबायदिखौ जेन जों समाजारिनिफ्राय जों गैया खालामनो हायो नामा जों बेखौ सावरायदों लोगोसेनो ओनसोलाव फुजानि मुङाव माखासे जौ जुवा जिहेथु होयो बेफोरखौ जेन जों फैबाय थानाय फुजाफ्राव जों दिनै थांखि लादों बेखौ गैया खालामनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदो जोङो जाहाथे जौ जुवा फुजा होनायनि मुङाव जेन बेफोरखौ जों फालिया बेखौ जोङो रायजोनि गेजेराव जों लांनो नाजादों लोगोसेनो जोंहा फैबाय थानाय जिहेतु दानि पन्सायत डेलिमिटेसन इलेक्सन फैबाय थानाय मोनसे खाथि सम सफैबाय जिहेतु जों फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनि नैबे ओनसोला जों हारसिङैनो बर' गोजायैनो मालाबाबो जों बे पन्सायतखौ जों लानानै सालायबोफैबाय थानो हाया गतिके गुबुन गुबुन हारि माहारिफोरजों बोरैहाय जों सावरायनायनि गेजेरजों जों थांनाय बोथोरफोरनि बायदि जे जों देग्लायबो सावरायनायनि गेजेरजों जों पन्सायतफोरखौ बिदिनो गुबै मासिखौ लानो हायो नामा जेरै जिहेतु आफादगिरि थाबाय काउन्सिलर थाबाय बेफोरखौबो जों लानानै सावरायदों आरो फैबाय थानाय बोथोराव जों गुबुन गुबुन माहारि आफादजोंबो जों सावरायनो थाखाय जों दिनै थांखि लानाय जादों दिनै गेजेर जनाय दख'रायाव गोदान आफाद जोनोम मोनबाय बेनि सायाव मा बुंनो सानो दिनै गोबां आफाद दाबोबाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां आफादानो दिनै गोमालांबाय जिहेतु आफाद मोनसे फोथांना लाखिनो थाखाय जोङो रायजो राजानि गोनांथि जायो दिनै रायजो राजाया गोबाङानो जोंनि थाखानाय जा आफाद मैखोमै माहारियारि आफाद होनना बुङोब्ला दिनै गिबियावनो दं बर' फरायसा आफाद थुनलाइ लोगोसेनो आबोब फैयै फैयै जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद दिनै गोबां रायजो राजानि गेजेराव हाबै जिहेथु बे थाखानाय आफादफ्रा मावबाय दङ दिनै जे गोदान आफादनि मोनसे गोनांथि जाना दं निस्सय रायजोफ्रा बेवहाय नुहुराखै जे मोनसे आफाद थानोब्ला फोथांना लाखिनोब्ला माखासे थांखि जाथिनि हारिनि मावनो थाखाय माखासे थांखिबो थानांगोन दिनै बेफोरनिबो जों थांखि जों नुहुराखै दिनै सोरनिबा आफाद दानायाव जोंहा बांद्राय बुंनांगौ दं होननानै जों साना नाथाय बेखौ जोंनि बर' रायजो राजायासो सायख'गोन जों बेखौनो बुङो आरोखि रोंगौसा मेलाव मोनबेसे माहारियारि आफादफोरा नैबेयाव बाहागो लाफैदों बेवहाय दिनै मैखोमै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै लिंथुमनायनि गेजेरजों जोंनि गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोना नुजाफैदों लोगोसेनो गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद बिथांमोना बाहागो लाफैदों लोगोसेनो धोरोमारि होनोब्ला ब्रह्म धोरोम बाथौ धोरोम हिसाबै फैदों लोगोसेनो जनाय जिल्ला नागरिक सुरक्षा मन्च बेयाव बाहागो लाफैदों लोगोसेनो जिल्ला आफाद हिसाबैबो बाहागो लाफैदों थुनलाइ जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङाबो बे मेलाव बाहागो लाफैदों सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन
बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव